जतन खुलुमका दाख्लै 2023 नि हास्ते गनांगै सिनि त्रिपुरा हास्तेनि जत लोकरकनो वर्षा मुतायनि अंगै हेकबा दुर्गा पूजानि फेस्टिवल नि अंगै अनि साफांनि अंगै ते सिनि बदलनि अंगै ते हास्तेनि सिनि कैबिनेट मिनिस्टर अंगै आं जत हास्तेनि लोकरकनो पैलाव खुलुमो याफारो दुर्गा पूजा अबसिनि त्रिपुराव बलाके मोस्ट इम्पोर्टेंट जत दफानि बर रखनो दुर्गा पूजा फेस्टिवल सेलिब्रेट खालायो दाख्लै बाहायनो दिनैनि सिमि सारिकनि जरानि सिमि जत त्रिपुरा हास्तेव सिनि इन जनरल एरिया इन एडीसी एरिया जरा हिंदुनि बिसिंगा दंनाय राव वानसा त्रिपुरा सांथों आपनो बेस खालायो बर्षर बेलायके कतर फेस्टिवल सेलिब्रेट खालायजागौ बनरगै आं हास्तेनि जत लोकरकनि थानिव खा गाहाम याफारो ते खुलुमा याफारो दाख्लै जतनि साक मांग ते जतनि नुखुंग हामारि खालायदों ते कैसा कयमुं गांकाय विशेष खालायसिनि जरा यंग जेनेरेशन फेस्टिवल फायो थांगो प्रत्येक बर्षर फेस्टिवल सेलिब्रेशन खालायजागौ किन्तु जों सिनि तमाहिन फेस्टिवल न बेस खालायै जों ओवर जुदि एन्जॉय खायनानै थां गांगांकाय सिनि बिसिंग जों प्रिभियास नि जराव लाइट थांजाकनि जराव गोबां मा इन्सिडेंट जों त्रिपुराव नुखा अब कोनो एक समय लांमा जमानि नुगो कोनो एक समय एकटा अनवांटेड इन्सिडेंट अब जों नुगो विशेष खालायसिनि बर'नि बिसिंग सिनि त्रिपुरा साबसनि बिसिंग ताबुक जों अपनो सानानै थां गांगांकाय फेस्टिवल जत निबागैनो जत एन्जॉय खालायो एन्जॉय खालायनानैबो नांगौ गभर्नमेंट हईते प्राय लंग डेज निबागै हॉलिडे बो जागौ अपनो जों तंथंनानै थांलाय थानिबो एन्जॉय खायनानै थांतनिबो सेलिब्रेट खायनानै थांतनिबो जाते केबुनि लांमा ताक माथुं जाते केबुनि लुखुंनि बरफ जरा पेरेंट्स तंनाय रागबनि बुमा बुफा जाते दुख दांथुं बसानि लांमा कमा थानिबो बसानि एन्जॉय खायनानै थांतनिबो बसानि फेस्टिवल बेरायनानै थांतनिबो पद्रे पर एक्टिविटीज नि बिसिंतै ते कैसा कांकाय जों पेरेंट्स न तुयै जे कोनो फेस्टिवल जे कोनो क्लब जे कोनो तमाहिन मंदिर बा जे कोनो असमताय पालायमा जागाबा थांलाय थानिबो जों विशेष खालायै सिनि पेरेंट्स रखनो जों लगे तुयै सिनि जरा यंग जेनेरेशन तंनाय चलांथों बुरैयंथों जों पेरेंट्स न लगे तुयै थांनानै नांगौ बा जेसे हर गथ'खाय जों पद्रिफोर प्रोग्राम नायलायनानै थांतनिबो जों पेरेंट्स न लगे तुयै खांगांकाय निजिनि सेफ गार्ड अंगो अदरवाइज आंनि फ्रेंड न डिपेंड खालाय आं नंनि अंखरि थांका आंनि फ्रेंड आनो बुसु जराते लगेरि तंनाय होल प्रोग्राम पायासा हायकाय बो आनो तमाहिन आदा मादा खेतलां थांगाय गुबुन जागादे आनो याकरि कलांन हायकाबा हतुस हरंमान यागलका आनो दे याकरि बियां थांबायना अब श्योर करे कॉन्फिडेंस करे आवनि बागै पेरेंट्स न लगे तुयदि जतन पेरेंट्स नि लगे थांदि पेरेंट्स न लगे तुय प्रोग्राम फेस्टिवल एन्जॉय खायदि ते कैसा सिनि यंग जेनेरेशन बुरैयं थं सलांथं जों ते कैसा ड्रग्स अपनलाय जों जाख्लायफोरनो एवॉइड मा खालायनाय आं फेस्टिवल एवरी ईयर आं सेलिब्रेट खालायो एन्जॉय खालायो फेस्टिवल मानेबो तंथगो किन्तु आं जदि अ फेस्टिवल नि जरावनो आंनि लाइफ जदि डिस्ट्रय होयै थांगांगांकाय आंनि लांमा जदि गमाय थांगांगांकाय आं नेक्स्ट फेस्टिवल आं बाहायके पार्टिसिपेट खायनाय बाहायके एन्जॉय खायनायबा अबनि बागै अ फेस्टिवल नि जराव बाहायनो जों सिनि यंग जेनेरेशन र जिनि ड्रग्स जरा तमाहिन यूज खायनानै बागै बा खायतनाय राग बा कताल खायनानै बागै गोबां मा ग्रुप विजन रग जानि जा फ्रेंड सर्कल नि बिसिङाव तंगै मानो आव बाहायनो आं जतनि थानिबा रिक्वेस्ट खालायो
गार्जियन रंग थानिबो क्लाब सोसाइटी नि थानिबो ते जरा खलाई तंनाय रंग थानिबो अमनो प्लीज एवॉइड खलाइदि अबनो प्लीज या करदि सिनि लांगमा अनेक जों बसकांगा आगंनानै नांगौ जानि जा सराय खनाय रंग जरा ड्राग्स यूज खाइ तंनाय रंग प्लीज नरक या करदि कारण नरकनि लाइव नरक अनेक किछु खलाई मानाय अनेक किछु बसकांगा आगोइ मानाय सोसाइटी नि बागै सामं ताङै मानाय बुमा बुफानि ड्रीम ना सक्सेस खलाइ मानाय बुमा बुफानि पेरेंट्स तंनाय रक मा डिपेंड खलाई तंग एकेबा आसाय तंग कैसा ड्रीम तंग बुसानो खूब काम पोजिशन लांगै कैसा सोसाइटी नि तमाय हिन कैसा बरम मानानि बागै बा सोसाइटी नि थेनो काम जंगा बागै जतनि बुमा बुफानो अबनो तमाय हिन आसावै दङ अबनो जाते चिनि बुमा बुफानि ड्रीम स्वप्न एकेबा इमान अबनो जाते ता बायथं आं खबकनाय जरा फेस्टिवल रिक्वेस्ट खायो फेस्टिवल न जों जत सेलिब्रेट खायनाय जत एन्जॉय खायनाय जत पालायनाय हैपन जानि जा लाइफ सिक्योरिटी नि बागै जानि जा सेल्फ रेस्पॉन्सिबिलिटी तैनो प्रोटेक्शन नाय जाख्लायै पेरेंट्स ना लगे तै जतन एन्जॉय खायथं अमनो आं हास्तेनि जत लोक रखना आं कबगो कारण ताबो पूजा नि फेस्टिवल दुर्गा पूजा पाइ खांकाय चिनि हजागिरि फेस्टिवल पाइ दङ हजागिरि फेस्टिवल पाइ खांकाय चिनि अमो तुमे हिन काली पूजा फाइ दङ काली पूजा पाइ खांकाते विभिन्न फेस्टिवल फाइ दङ अब चिनि नवेम्बर अक्टोबर नि लास्ट हेकबा नवेम्बर डिसेम्बर जनवरी अब कंटिन्यू फ्राई 3 मंथ गंगाय कंटिन्यू सिने फेस्टिवल मंग तिप्रा हवा abni bagai निजिनि लाइफ न कैसा लिमिट नारगै एन्जॉय खाइदि निजिनि लाइफ न सिक्योर नारगै एन्जॉय खाइदि निजिनि लाइफ न सेफ्टी नारगै एन्जॉय खाइदि पेरेंट्स न ऑलवेज लगे तैदि पेरेंट्स न कोनो दिना कोनो तमे हिन फेस्टिवल नि जराव जदि पेरेंट्स न जदि या कारखान गंगाय निजिनि लाइफ निजिनि लांगमा निजिनि तमे हिन कैसा जीवन अब खूब हामिया abni bagai जों अलवेज चिनि पेरेंट्स ना जों सेफगार्ड दुबै चिनि बुमा बुफा हमजानाय रगबो फेस्टिवल फाइगाना हायनो बसाना याकारै तार हबाय जदि कारण खरकसा इंसिडेंट नंमाबाय पूरा सोसाइटी अब कैसा ने तमा हेन सिचुएशन कैसे बैड एनवायरनमेंट क्रिएट होई थांगो abni bagai एकजननि बागै पूरा होल सोसाइटी कैसा रेस्पॉन्सिबिलिटी नानाने अब गार्जियन रग बहायनो जानि जाबो साबुतैनो जानि जाबो सानो प्रोटेक्शन दिनानि बागै कुतु लगे तैनानि बागै जाते कोनो कारणे अनमेच्योर चराय रखना जाते बुमा बुफा सारा जाते फेस्टिवल रग तार हदि अबना ननि थानियो पबगो कारण प्रीवियस नि सिनि एक्टिविटीज प्रीवियस नि रेकॉर्ड रखना जोंनु खांका बेलाय लासिमा संसा क्रिमा संसा वानामा संसा अन बागै दिस टाइम दिस ईयर नि फेस्टिवल अब जतनि बागै काहामुंथुं जतनि नुखुंगनो शान्तिमुंथुं जतनि नुखुंगनो हमारी फाइटों जतनो तंगथंमानि बिसिंति क्लाये पीसफुली पीस एनवायरनमेंट न तुई जों अरसनि स्टेट जों इन जनरल एरिया इन एडीसी एरिया जों जत एरिया न कैसासिनि तमहिन प्रीवियस नि जराना जों कंपेयर खालायखांकाय अबन से डबल जों कैसा अ यार जों कैसा तमहिन पीच खालाय जों जाते फेस्टिवल न सेलिब्रेशन खालायमानानै बागै आं जतनि थानिवा हास्तेनि अंगै तमहिन से कैबिनेट नि मिनिस्टर अंगै हेकबा राज्य सरकार नि अंगै स्टेट गवर्नमेंट अंगै आं जतनि थानिवा हम्बल रिक्वेस्ट खालायो ते यानि अक आंगरन मताका जतनि नुखुंगो ताक्लायनि जरावा असमताय जत खादम खाजानि बिसिंति खालायो हमारी फाइटों।